जोंनो फाननि बाङै हायनो हायबो फायजाक मनो बहमबाय बेसिनि दफानि बाङै सामं तां फायनाय सिनि दा चित्रमणि बेलायखौनो एक्टिभ कग्रक सा गोरोंते बनो कारि बिसिनि सेन्ट्रेलनि गोजाम सेक्रेटारि YTF नि आनि बयरो खलायगो बेलायखौनो ब तिनि निउ पान्दा संसामानिगो बनि बेलायखौनो याक दंगु बनो कारि बिसिनि खोथा वर्किं प्रेसिडेंट तेलियामरा ब्लक कमिटि निंगै सिनि एक्टिभ ब बाहायनो हाय दफानि बां सामं तां बेलायखौनो काका उत्तम बनो पाइपले हामबाय ते हामबाया फनाय तिनि पान्दा संसानाय रगनो गदुदमानि यागुनो सिनि तेलियामरा आमसायो जों कायसा पान्दा हायति प्रामो थन कायसा अवेयरनेस कैंपेन संसालाय माखा ओ टीम रनो बेलायखौनो हामबाय ते बेलायखौनो हामबाया फनाय ओ आमसायनि अकरा चक्रा आनि साक चालाय आनि साय कुसु अरब सिनि नायनि समान बिरिसुक बर पर्यन्त जोंनो लगेरय दंफायो बरनो बेलायखौनो पाइपले हामबाय ते और जागा तंगते बरनो खुलुमैया पागो बेलायखौनो खा तंथकजनाय सिनि बिसिंगर दायसो नायसो टक के तिप्रामो थनि लीडर्स ऑफ तिनी तेलियामराव फाननि बाङै ब्रक तिनी फायजाक जोंनो को कहा कचारगानि बाङै फायजाक बेलायखे गोपाल कहा सिनि ऑनरेबल CM TTAD सिनि बखरो फायसो फायजाक सिनि बिसिंग बनि बाङै जत पाल खिया बखर लायनि द प्लीज जरा बेलायखेनो कुरिखा बेसि कक साया तानि हुमाले आनि कक निरो खुब खना जाखायसि आंगासो मोसानाय खाता बेलबाय जादि जों फेग्रो तंगो तेलियामराव जों हयतो थांनाय विधानसभाखौ जों दिनै तिप्रामो थानायनि बादायलायनाय बिसिङो जों जेफानो जों बोखागो चेला हाय तावान सौनि तानि हमाले दिनै एडिसि एरिया दिनै कुमथाय बारा एरियायाव के जों तिप्रामो थानो सबसे बुट गोबां बाय जों लिड थाइगे हायसो ताखरो बुकुरो हायनि बागै खाबेल जानाय गुरै जों जे मासागो अम्पिगो तंफानो दिनै CM बो बनो किल्ला तंफानो ओभारअल जों निरावनो हेल्प खायनाय जे मासा जरातै जों थारनाय निराव या फ्री बाक्सा के बासादि खा बासानाय जातीय सामं तांदि मीटिंग मिছিল खायदि जों निराव जे मासा जरातै चिनि तरफ থেকে जों सुबानाय हायनि मागै बसकागो रेडी तंनि जां कइनाय क कलक सानि थाइया जों के को कहा बरति खनालायनि आं जस्ट शॉर्ट टक सनाय आनि को निराव खुब खना जागागे हायनि बागै जों बसकांगो चिनि अधिवेशन नि आपरो थांजाक ते 4 दिन अधिवेशन दङ जों अधिवेशन जों दिनै अनारेबल LOP बर' गोनांथिनि अनिमेश सारबाय जों जे तिप्रामो थानि 13 जन MLA रक जों कक साबलायजाक दंगौ बसकांगो जदि BC इलेक्शन खायांखाय जों जालनांनाय हायसो जों एसेम्बली को खुलिरनाय हायनि बागै जों बेलायखेनो याफ्रि बाक्साखौ जों ताबा बसकांगो आगाव दंगौ जों साइमागो BC इलेक्शन खायजेनि बागै दिनै तिप्रासाराव बोसोर दिप्रायबों दं BC इलेक्शन खायगोनगा दिनै तिप्रासा कुंथाय बाररक पंचायत सुजुग सुबिदा मासानाय बनो का सगानि बाङैनि बर' ताबक जरा जोंनो पंचायत इलेक्शन खलायराया गै दंगौ फियाबा दिनै एसेम्बली इलेक्शन पाइथांगा दिनै गोबां मानसिनि बर' परिषदनि इलेक्शन पाइथांगा बाहायगे बनगा खायमा तानो दिनै BC इलेक्शनखौ प्राय 2021 सिम ताक जरा 2023 प्राय 2 बोसोरनि उपरन थांगा जोंनो इलेक्शन खायागै रां फैसा रहनि तंमानि सुजुग सुबिदा रहनि तंमानि रयाखौ जोंनो नारगै दं अमो कायसा थंजाक मानि अमो कायसा डिप्राइव अमो कायसा चिनि बंचना दिन तिप्रासा खासिया बसे ताबक थैबो राजनीति किरिमा संसार राजनीति थंनि बां फायलायलांखा ओ आम साइगो तंमाय जरा बीजेपी खायते तै जरा ख्रिस्टान खाय तंनाय आबार बीजेपी गो तंनाय गोबां आम साइगो तंगु बरक बुसिगानि नांगा हायसि ताखरो बुकुरक लासिगाबो नांगा हायसि आनि कखाय तानि हुमाले चिनि तिप्रासना आगे रियान जमातिया दे बर्मा रुपिनी कलयके जों बैसोनो बेलायखेनो टुकरा खायगे जोंनो दुर्बल खायजाक बरक फियाबा ताबो हायनो हाय फायफिलांखा ताबोले ख्रिस्टान बाय हिन्दु नसि तिप्रासा दांगा फलांगानि बाङै कायसा षড়যন্ত্র तो बगै गामि गो ताबो सिंखाबा जनजाति सुरक्षा मन्च होनो आतायलायफिलांखा जनजाति सुरक्षाया जनजातिनो सुरक्षा बर खायगे मैया जनजातिनो दंस खायनि कायसा मथा आतायफिलांखा बेलायगे हुसियार जरा बीजेपी खाय तंनाय ना हुसियार खाय मुसुगो निरावले वाना यदेबा निरावने ST सर्टिफिकेट सि कमारो जानाय केदर वाना यदे जदि ST सर्टिफिकेट कबैनो कैंसल संख्या गबा तिने चिने पाताल खोना जमातियाबो कैंसल नै बाबु ख्रिस्टान चिने चिने मन्त्री दंगो चिने दा विकास दे बर्मा बाबु ख्रिस्टान
Nga bobo bati ngai na ble. Tei betul sini MLA tongo Pramod Riang bobo Kristen bosong ni koroksa. Nga bobo cancel ngai nga bobo bat. Nga bobo bos kang but sima bas ek nai ble. Bot bas lang ke sini ST reservation 20 seat tong mani Bidang Sabha ni 20 ta seat tong jaga. Borok bas aga ni tini bot koplang ngai MLA montri tong mai na ble. Nga jodi cancel khai jaga tang nai. Borok lewan soya deba. Hai bari si kok sana musugo. Cancel khai bumaiya. Cancel khai gi maya. Sini Bharat ni Prime Minister ni khugosi khnaya ko. Gobang ma neta koto sini India o tongu. Borok ni khugosi sin khnaya ko. Omojas kaisa sorojantro yang tuinar ni phainai rok. Yang tuinar ni phainai rok ni kaisa rajnoitik chokro si kaisa. Haini bani bono जों किरिगा नांगौ दिनै तिब्रासा जों थासांगानि जरागो अमा हाइके बजरि फाइगि षड़यंत्र खाइगेलगे नेउ नाम चाइगो ताहारो दिहाइसि फिराव रय हरि अमा हाइ बरु जों जागा थाइरया नायनायगो जों गोबां राजनीति बदल सीपीएम वाइसा कांग्रेस वाइसा हाइ बीजेपी होनायले फिलांखा गोबां मा खाबा तिब्रासा ओ लामा काइसे हांगरा हानायरा दिहि ताखासे लामा हि पीस ब्रिक सोलिंग खसि तेलियामर बाय बिसले सालबा तेलियामरा बाय सारि थांगा मात्र 3 किलोमीटर लामा ओ 3 किलोमीटर लामा पर्यन्त जों रजा गया बजे बीजेपी खाइने रक तखर खर के नेता खाइगै बरनि बहक सिनि अफुगै गुरि तंबाय बले बाइक तैगि गारि तैगि बहक थमसा जाके गुरि तंबाय न कोमा लामा कासे तय फेमिया बर बरे दफानि बांग्रक सामु तांनाय काइसा ब्रिक सोलिं खै सागर बरक सबका साथ सबका विकास बरे दफानि बांग्रक सामु तांनाय काइसा ब्रिक सोलिं खै सागर बरक सबका साथ सबका विकास खै आं जे खोनामानि और जानो चिनि एमएलए जे गल्लानि रायतनाय सा तिब्रासा आमसे हानो बुद रया नेनो सुजुग सुबिदा रया लामा बरया तै बरया हि बरक खुद बीजेपी नेतारक साजा किन्तु चिनि आमसे नि जारा बीजेपी नेतारक न चिनि एमएलए जे साजा ने नाम से अमुक सारो यानो बुद रय नै दोस्किनि नेतारक न साजा बीजेपी नेतारक सिरि किसा मिसा बहगो मा दाखिन पाइ खाइसि पकेट खरस बर हाइ बरनो जों मिसा जानाय हाइन बागै जों ताबक तिब्रामथा ब महाराजनि तैदुल मंबाय तेरे तितियारि से हापांगो जों जाय दङ बोसांगो बोसों तेरे तितियारि से हापांगो जों तिब्रामथानो सरकार सिनामनाय बनि परै जों ताबा एसेम्बली जों 13 जन एमएलए तंनाय ताबाफोर जों अपोजिसन तंनाय ताखोनो जोंनो हिनो एसेम्बली गो बिटिं आसौलायखा एसेम्बली गो थांगाखोनो फिगुंबुते फाइगो फाइसिदि जों बाय फाइबायसिदे हिसाव नेरो 13 जन एमएलए फाइबायसिदि नेरो मन्त्रि रनाय नेरो मांनि माथा मन्त्रि रनाय मिला सेरे काज करो हिसागो मिलाय सामु तांलायसिनायफोर उन्नतिनि सामु तांलायसिनाय जोंनो डेलि पबगो हाइसि याफुङो था बुथै दङ आसौलायलांगो तेर थासा आको मा आसौलायसिनाय दरो सानुं लायगानि रंखोनो दिनै तैसिनि जों मायबासा फाइगिसिनि अनरेबल सिनि एल अफिसार अनमे सानि चेम्बाराव फाइतैसि मीटिं रो फाइ फेबिला सिनो हालाय फाइतैगो हालाय फाइगिसासे फिगंसो मुगै फाइगो मुवानि मन्त्र रो फाइता जोंनो जों मासो बुखाखो लायिया हाइसि सिनि बुखाबा ताबो गले नाय जादिया नि जों बुसागो डाइरेक्टनो अ हाइया नेरनो मन्त्रि बायसों नेरनो मन्त्रि मांनि माखा बायसों लुबुंया सिनि डिमान्ड जे कोर डिमान्ड तो माने ग्रेटर तिब्रालेण्ड परमानेंट सल्यूशन रो एसा जरातै जों कोरा जों बाय फाइया हि जों डाइरेक्ट साइड होगा फ्र बापरे तासो गरा गजाहि बर हगै सानु देमो नुंगै बाखलाय माखारलांगो मियाफ्रो खरगजो फाइबिलांखा मियाफ्रो सिना अधिवेशन फार्स्ट अधिवेशन पाइमोन यागल मांगै फाइयो जोंनो मुवानि मन्त्र नि बाङै फाइपिगाइसि जों महाराजा जे ग्रीन सिग्नेल रो एसा जरातै महाराजानि कखरागै तंनाय जों हायनो मन्त्रिना फाइदि सरकार चलायसिनाय ओ आईपीएफ बाय बीजेपी नि दें फैनाय जेवाइसा जों बहाय तंमु हारामि तंमु जोंनि तंगि हाइसि महाराजा जे सातै जोंनाय ब जे कक सातै जों खोनागै सामु तांनाय कारण जों महाराजानो काइसे बैतबो जागो हाइसि गोबां मा जों मुख्यमन्त्रि नुखा दिनै दशरथ देवनो नुखा दिनै गोबां मा मन्त्रि सिनि एसटी मन्त्रि गोबां मा नुखा सीपीएम आमोनो नुखा कांग्रेस आमोनो नुखा मा साबा तिब्रासानो मुथांगानि मतफोरनि क्षमता करै और बरब सरकार बाय मिनि थांगे यागनि लायगै बरकसिनि गरम जों ताबक जदि मा मिनि थांगागो बरबाय जों पकेटआव रां गरम गो तंमा गाहायसि जों ताबो मन्त्रि मा हागो मन्त्रि गारि मानाय क्वार्टार मानाय
सामुं मा लागो रां गोबां मा फायनाय जों मिथिगौ रांनि लामा नरो हायबा जों रांनि लामा बाया पाब्लिक रंनि बिसास जों सोबाया तानि हमले पाब्लिक रं सुना हाजागै बिसास हायि बुद रमानि ताबले तिप्रामा थनो बुद रखे सिनि तिप्रा सारं थांजाक सिनाय दिनै सेबाव सुनो बुद रवो गोथों गैया मन्त्रि थाङै मिलिलायै इसिसा मन्त्रि मांनि मा खमाव थांफानि हायदे थांगिया जोंनो मा रगरनाय बरसि दिमान को सेमानि फरायसो जों तुलुक तुलुक याप्रि आगमनाय हायनि बागै नि रक्सनो पैतो साइ तंनि महाराजनो पैतो साइ तंनि चिनर तिप्रामा थनि जरा वारियर्स तंनाय रनो पैतो सागै तंनि बेलायखे किरिमा सुंसाताबो ते किसि सां कक सानाय कक किसा गजार मुसुमानि को माहायसि जों नायदि तिनि अर गदगमा यागुलो जों गायसा लोगोथ पान्दा खलायलै माखा जों अर तेलियामरागो जों सेनजा साइमागो हायफानो चिनि तिप्रासा अर कंथाय बारा तंनाय रनो बुखाके सेयाखो तिनि जरा बुखाके फ्लायनि बागै तिनर बरक मुसांगै एकदम थारारा के फायर सफाय तंगो अगरा सागरा बुरा बिरस जतन फाइबेलर तानि हुमाला चिनि तेलियामरानि सिमिनो जों साइमानि इतिहास तेलियामरानि सिमिनो हा ते दफानो मुथांगानि बागै चबा सैनि रंगे तेलियामरानि सि सेंगो तेलियामरानि सि थै गलायगो चिनि बीर बिक्रम जमातिया हा सैलायगै चिनि यांनिगिहि बुफाय मासुला चक चक हा सैथानि बरकसे आसल भूमिका बरकसे आसल हिरो नायक अमतिनि तेलियामरा बेलायखनो इतिहास बुंनो काजाकसि हायनि बागैनो खाखायां तेलियामरा आमसानि बरक ताकफोनो हा ते दफानि बागै इंखानो हि बुरा बिरसो अर फायजो तो आसुकजा ताकफोनो सेया खायसि बुखागो हारमानि याखो हायनि बागैनो ते आं कलक सालिया तेबो सारिगो चिनि सीएम साहब बाय प्रोग्राम दङ तुइदुगो ते दुइटा प्रोग्राम दङ तुइदुगो जों थांनाय हायनि बागै कक बुसानाय गोबां दङ बासो जरा कदाय कक सालिया तेबो जदि सुजुग मा खागे फायनाय चिनि कमिटिर कबंमानि बिसिथो